आंनि डिपार्टमेन्टआ जाबाय आसाम रेजिमेन्ट इन्डियान आर्मी आसाम रेजिमेन्ट। खुलुमबाय गासिबो खुलुमबाय खुलुमबाय जोंनि बर' रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं धोरोमारि आफादनि जानानै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोङो दिनै बिथां आंनिनो आदा सोमोन्दोनि प्रदीप दैमारि बिथाङा दिनै 1999 मायथाइयाव सेकेन्ड आसाम रेजिमेन्ट बे साख्रियावहा बिथाङा मुखुब जानानै दंमोन, बेस्थ' जानानै दंमोन आरो बे साख्रियाव बिथाङा दिनै 24 बोसोर मावनानै आजिरा लानानै फैबाय। दिनै आजिरा लानायावहा दिनै बिथांमोननि न'खरा जोंनि बाथौ धोरोमजों जोंनि जेबो सोमोन्दो गैयाब्लाबो बा बाथौ धोरोमनि जोंनि खान्थिनि गेजेरजों बे नेमखान्थिया गैयाब्लाबो बिथांमोननि न'खरा दिनै आजिरा लानाय बिथां आदाखौ मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन। बे बरायनाय हाबाफारियावहा जोंनि थेलामारा बिया बाथौ धोरोम गौथुमनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दाब दाब गामिनिफ्राय आसारि दौरि दौसि आरो लोगोसे आर'ज हान्जा बिथांमोना गासैबो हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैनानै दिनै बिथांखौ जोङो 1 किल'मिटारसो गोजाननिफ्राय गोसो गोथारै खाम सिफुं दामनानै जोङो बरायबाय आरो बरायनायजों लोगोसे दिनै बिथांनि आजिरा लानायजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननि न'खरनि बोसोरारि फोरबो आरो न'खरनि गासै सुबुं फोलेरनि अराय सुखु गोजोननि थाखाय रुजु रुमु संसार मोनजालांनो हानायनि मिजिंजों जों आसा फारिनानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो दिनै लैहोर लैहोर गासैबो ज' जानानै दिनै इसोरनि सेरावहा आर'ज लाबाय। बे आर'ज लानायनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होनब्लानो दिनै बे हाबाफारिया जोंनि बे हालामावहा आंनि नोजोराव बा आंनि मोन्थिनायावहा आङो बे हालामाव बेबायदि खुंफेरनाय नुनो मोनाखैमोन। जोंनि बे बाथौ धोरोमनि नेमखान्थिनि अनगायैबो गुबुन धोरोमनि नेमखान्थिजोंबो जोङो बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जों लानाय नुफेराखैमोन। नाथाय दिनै आं बेखौनो गोग्गानायजों गोजोननायजों खुसियै आङो बुंनो लुबैयो, जोंनि बे थेलामारा हालामावनो गिबि खेब जों बे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों जोंनि आसार खान्थियाव गैयाब्लाबो जोंनि जिखिनि जोंनि आर'जखौ लानानै जोंनि मोन्थिनाखौ लाफानानै जा खाम सिफुं लानाय जोंनि गाननाय जोमनाय जाखिनि जोंनि रिति निति आसार खान्थि मावनो गोनां हाबाफारि दङ, बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै जों बिथांखौ गोसो गोथारै बरायबाय आरो आर'ज लाबाय। लोगोसे बिथांमोननि गोजोननि थाखाय जोङो इसोरनावहा बोर बिख'बाय आरो। गिबियावनो आं नोंथांमोना बेयाव फैनानै कीमति समायखौ गारनानै फैनानै आंनि हाबाफारियाव नुजाफैनानै आंखौ इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोबाव सम आं न' गारनानै साख्रि मावदों थांनायमोन आरो गेजेर गेजेर फैयो आरो मावनायनि जाहोनाव मोननै कारनाव मावनाय जायो साख्रिखौ। जेनेबा मोनसे जाबाय नम्बर 1 खामानिया जाबाय हादरनि रैखा खालामनाय आरो नैथिया जाबाय न'खरनि फिसाखौ फिसिनायनि जरिया मोनसे थायो। आं बेसेबां दिनसो साख्रि मावनानै फैनानै बहुद गोजोननाय मोन्दों। मानोना आं जेरै थांनायमोन बेबायदिहै नुजाफिनफैबाय आंनाव। साख्रिनि समाव गोबां दुखु दाहा बे 24 बोसोराव मोनबोदों। बेखौ आं गोबाङै बिजिरनानै बुंनो थाङा। साख्रिनि डिउटिनि टाइमाव गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जायो आरो बेफोर दुखु दाहाखौ सहायनानै गासिबो मोजाङै मोजां आं न'खराव मोनफैफिनबाय दिनै। बे गोथार सान आंनि आंनि बुंनांगौआ बेसेनोसै। आं साख्रिया 1999 एप्रिल 13आवहा बेनिफ्राय आं भर्ति जाना थांदोंमोन। बेनिफ्राय दिनै आं 2023 दिनै
30 एप्रिलाव आंखौ सेन्टारनिफ्राय आउट जाबोयो आरो दिनै आं न'आव सफैयो दिनै 3 मे जाफैबाय 3 मेआव आं न'आव सफैयो आरो मोजाङै सफैबाय डिपार्टमेन्टआ मामोन आंनि डिपार्टमेन्टआ जाबाय आसाम रेजिमेन्ट इन्डियान आर्मि आसाम रेजिमेन्ट होनना बुङो दिनै नोंथांमोना जोंनि न'खराव फैनानै आंनि हौवानि आजिरा लानायनि दिनाव फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे दिनैनि आंनि हौवानि दिनै 24 बोसोर साख्रि मावना दिनै आजिरा लाना फैनायनि थाखाय आं न'खराव जि मोनसे हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियाव आं दाब दाब गामिनि मानसि हांख्रायनाय लेखा बिथांमोना जेरैबो फैना आंनि न'खराव बेबायदिनो मोजां मोजां हाबाफारिखौ मोजां सालायलांनो हाबाय लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जेरैबायदि जों आफा इसोरखौ सुंग्रिदोंमोन बे दिनैनि दिनाव बे हौवानि आजिरा लानाय हाबाफारियाव मोजां मोजां जालांनो थाखाय बे आफा इसोरा दिनै बे गोथार सानावनो जेरैबायदि जों थांखिना लानाय बेबायदिनो बिथाङा बोर सारस्रिनाय बायदियैनो जों दिनैनि हाबाफारिखौ मोजां मोजां मावलांनो हाबाय लोगोसे आं दिनै 24 बोसोर हौवानि गोजान जेनेबा जों जेरैबायदि साख्रियाव थानायाव गोजान थालायो दिनै न' सफैनायाव आं जोबोर खुसि मोनदों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव गासै हाबाफारिया नांगौबादि जाफुंसार जालांनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनबाय आरो